엄마, 뽀뽀 자니인데? 엄마, 뽀뽀 자니? 엄마, 뽀뽀 자니인데? मा खायसे खांबाय थायोलै नोंसोरलाय हर गेजेरफोरावबो फुङाव जानो हागोन दे बाबा उन्दुदो हर जाथारबाय उन्दुदो मा आं जाखागोन हामा बाबा हर गेजेराव फुङाव जानो हागोन दे मा आंबो जागोन पुपुखौ आंनो जाहोथारला माथो आदै जानायनिफ्रायनो आंनो माया पुपुखौनो जाहोथारला आंबो जागोन मा आंबो जागोन दे मा जागोलै नोंसोरजोंलाय एसेबां दावराव हर गेजेरफोरावबो सानावबोथ' दल' थाया हर गेजेरफोरावबो मोजांबो उन्दुनोनो होआ हामा बाबा गिदिर जानानैनो बेफोरखौ जानो आदैया उन्दै नालाय बेखायनो बे जायो आरो हा नोंलाय थाबायनो रोंबाय खारनो हाबाय फरायसालियाव थांनो हाबाय गिदिर जाबाय बेफोरखौनो जायो नामा दा आरो आंबो जागोन मा आदैनो जाहो आदैनि खावलाया गुफुर दुलुलु जाथारबाय आंनियाबा रानथेंथें मोदोमबो गैया माबो गैया जालांबाय जागोन मा आंबो उन्दु होनदो माबार आं रागा जोंनांगौब्ला सानैखौबो बायजोआव गारना हरगोन देलाय उन्दुदो माबार ओइ बिमा ओइ बिमा हा माथो जालायखो माने गथ'फ्रा उन्दुलांजोब्बाय नामा ओं उन्दुलांबाय दालाय मा जाखो मा जाखो माने लकडाउन होनायनिफ्रायनो सानफ्रोमबो उन्दुबायल' थायो फै आंनि खाथियाव एसे किस होफै मा किस बेलाय मा किस बेखौनो मोनथिया जालायबाय आं मिथिगौ बाबा किस माने सुम्मा बाबा सुम्मा मा नों दाबो उन्दुलाङाखै नोंसोर बुदुं बादां रायलायनानै दावराव खालामबाय थाबा बोरै उन्दुलांनो आंलाय नोंसोर उन्दुलांबासो आंबो उन्दुलांगोन ना दे जाबाय दे हर गेजेरफ्राव दावराव खालामबाय थायो नोंसोरनो दे उन्दुदो माबार नोंलाय बाबा मानो गाबबाय थाखो आं सल' खोनासंनो लुबैदों मा दोंसे सल' खोन्था होमबासो आङो गाबगागोन बेलाय आरो हर गेजेराव मा जालायखो माथो गाबबाय थाखो माबाहाय बिफा सल' खोनासंनो लुबैदोंनो दा सल' खोन्थाबासो गाबगायोनो मा बे हर गेजेराव सल' खोनासंनो लुबैदों तत आं हर गेजेरफ्राव सल' खोन्थाबायनो हाया उन्दु माबार मा एसे खायसोलै मानै गथ'आनो आरो माब्रै माबामोनबा माथो आंखौ जाख्लाबथारगौमोन नै मा पापाया आंनो सल' खोन्थायानो नङाबा आंबो उन्दुखाया नङाबा आंनो मेथाइ रोजाबना होबासो उन्दुलांगोन आं दे बाबा गाबनांला आं रोजाबना होनि ला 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 लोरी तू मेरी प्यारी ला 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 रोरी तू मेरी प्यारी आंनो बे मेथाइखौ नाङा मा आंनो दालमिया सिमेन्टखौसो नांगौ बेखौसो रोजाबना हो मा आं रोङालै बाबा बे दालमिया सिमेन्टखौ पापायासो रोजाबनो रोंथारगौ नारखोना हरलायबायना आंनि जासो रोजाबनो रोङाब्लाबो गाबोन मोजां रोजाबनो हागोन दे बाबा दा उन्दु दे माबार उन्दुदो हर जाथारबाय मा आंनो दालमिया सिमेन्टखौ रोजाबथारना होनांगोन नांखागौ आंनो दालमिया सिमेन्टखौ नङाबा आं उन्दुखाया दे रोजाबना होनोसै दे आं रोजाबबा नों उन्दुलांगोन ना बाबा दालमिया सिमेन्टजों आमुनजा सिमेन्टजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों पासताला बिल्डिंनि खुथिया दालाय होनाय बायदि होबाय आं नोंनो गोसोखौ सना होबाय आं नोंनो गोसोखौ बेबायदि आंनो एसेबां थाब रोजाबना होनायखौ आङो नाङा मोजां मोनाखै आं आरो रोजाबबावनांगोन दे बाबा जागोन रोजाबनि जब कोई बात बिगड़ जाए जब कोई मुश्किल पड़ जाए तुम देना साथ मेरा ओ हमनवा न कोई है न कोई था जिंदगी में तुम्हारा
हमनोबा उन्दुलांबायना बिमा ओं दासो उन्दुलांथारबाय हामथारबाय मा एसे खायसो गथ'फोर फै बिमा खाथियाव एसे किस होफै मा जागोनहाय नोंजोंबो कर'ना नोंखौ नागारा आं नोंनि थाखायनो साला लकडाउन जालांबाय आइदै होलायबायलै सासेया बेबो अखायदा जायगायावसो बेलाय आरो मा बोरखांलाबायदोंमोन सालाया सानफ्रोमबो सिमां नुनानै आंखौसो जोबाय थायो आइदै दालाय आरो मा जाखो बाबा जेबो जायाखै थाम्फै हाबदों पेन्सिङाव मा पेन्सिङाव थाम्फै हाबदों पेनखौ खुलिना हो बाबा हाट खुलिया आं बेयाव लासिं सिंनो थां होमबालाय टयलेटाव बरना फै र' थांनि मा जागोलै बे गथ'फोरजों साला हाबा जानानै आंहासो लायबा बरबाद जाबाय दालासे हाबा जायामोनब्ला प्राइम मिनिस्टार चिफ मिनिस्टार दालासे मन्त्रि जानानै गिदिर मानसि जासिगौमोन